हेलो लोगोफोर दिनै मोनसे गोदान भिडिअ नोंथांमोनखौ जोबोर बरायनाय थाबाय। पीएम किसान आबादारि बिथांमोननि थाखाय मोनसे जोबोर गोजोनथाव खौरां ओंखारनानै फैदों। आसामाव 11 लाख सुबुंखौ नंखाय आबादारि महरै सिनायथिफोरा साख्रि मावनाय सुबुं एबा मोनथावथाव नङै नखराव सानै साथाम एबा बेनिख्रुइ बांसिन सुबुङा मिरु सरकारनि आबादारि बिथांमोननो होनाय पीएम किसाननि रांखौ लाबाय थादों। बिदिब्ला बिथांमोननि थाखाय फैदों मोनसे जोबोर गाज्रि खौरां। बेनि गेजेरनिफ्राय गासै आसामाव 11 लाख सुबुंखौ नंखाय आबादारि महरै सिनायथिनाय जादों आरो बिथांमोननि मुं लिस्टखौ दासिम जिल्ला फोसावनानै होनाय जाबाय। जुदि बै लिस्टआव नोंथांनिबो नाम दङ अब्ला नोंथाङा हरफिननो नांगोन। बिदिब्ला बबे जिल्लायाव बेसेबां सुबुंनि नाम बेफोर गासैबो खौरांखौ नोंथांमोननो बे भिडिअनि गेजेरजों आबुङै फोरमायनानै होनाय जागोन। बेखायनो भिडिअखौ एसेबो स्किप खालामालासे जोबजासिमल' नायलांबाय थादो। आरो बेखिनियाव मोनसे खोथा फोरमायनानै होनो सानदों, जुदि नोंथांमोना बे भिडिअखौ फेसबुकआव नायनो थाखाय जोंनि फेसबुक पेजखौ अन्नानै फल' खालामनानै लादो आरो सानफ्रोमबो बायदि आपडेटखौ गोख्रै आरो थोंजों मोननो थाखाय जोंनि आपडेट बड'लेण्ड टेलिग्राम चेनेलखौ जइन खालामनानै लादो। मोन्नैनिबो लिंकआ डिसक्रिप्शनाव दङ। आसामनि 33 जिल्लानिफ्राय मोननाय जादों पीएम किसाननि 11,72,685 सा नंखाय आबादारिनि मुं। गोसो होनो गोनां खोथाया बेसोदि जुदि बै लिस्टआव नोंथांनिबो नाम दङब्ला अब्ला नोंथाङा बै मोननाय रांखौ गासैखौबो हरफिननो नांगोन होननानै थिरांथा लानाय जादों एग्रिकालसार बिफाननिफ्राय। बिदिब्ला बबे जिल्लायाव बेसेबां सुबुंनि नाम दङ फैदो नायदिनि। बाक्सा जिल्लायाव दङ 37,851 सा, बरपेटा जिल्लायाव दङ 3,99,209 सा, बिश्वनाथआव दङ 5,139 सा, बङाइगावआव दङ 8,899 सा, काछाराव दङ 8,108, चराइदेवआव दङ 1,137 सा, चिराङाव दङ 10,895 सा, दरंआव दङ 51,870 सा, धेमाजियाव दङ 7,043 सा, धुबुरीयाव दङ 1,07,207 सा, डिब्रुगड़आव दङ 4,519 सा, डिमा हासावआव दङ 2,498 सा, गवालपारायाव दङ 12,826 सा, गलाघाटआव दङ 23,329 सा, हाइलाकान्दियाव दङ 11,782 सा, हजायाव दङ 2,303, जरहाटआव दङ 4,615, कामरुपआव दङ 63,419 सा, कामरुप मेट्र'आव दङ 1,637 सा, कार्बि आंलंआव दङ 21,036 सा, करिमगन्जआव दङ 17,428 सा, क'क्राझाराव दङ 22,969 सा, लखिमपुराव दङ 48,355 सा, माजुलियाव दङ 2,028, मरिगावआव दङ 50,435 सा, नगावआव दङ 1,09,612 सा, नलबारियाव दङ 57,621 सा, शिबसागराव दङ 4,124 सा, सनितपुराव दङ 5,882 सा, दक्षिण सालमारायाव दङ 14,998 सा, तिनिसुकियाव दङ 17,444 सा आरो उदालगुरियाव दङ 3,311 सा, पश्चिम कार्बि आंलंआव दङ 43,157 सा। बेबायदिनो गासै 11,72,685 सा सुबुंनि नामखौ दाननाय जादों। যে কেন্দ্ৰীয় চৰকাৰে কৃষকৰ সংখ্যা কি হ'ব, কোনখিনি সোমাব এইটো ঠিক কৰি দিছে। সেই সময়ছোৱাত কিছুমান এনে ব্যক্তিৰ নাম সোমাল যাৰ যি ফাৰ্মাৰ্ছ ফেমিলিত তেওঁলোক এই সংখ্যাত মানে নপৰে। সেইসকলৰ নাম কৰ্তন কৰাৰ কাৰণে আমি আগতেও ব্যৱস্থা লৈছিলোঁ, সেইখিনি আমি লৈ আছোঁ। বহুতখিনি নাম ইতিমধ্যে কৰ্তন কৰা হৈছে আৰু বাকী থকাখিনি কৰ্তন কৰি নতুন মানুহৰ প্ৰকৃত কৃষকৰ নাম যাতে অন্তৰ্ভুক্ত কৰিব পাৰি তাৰ কাৰণে এই ব্যৱস্থা লৈছোঁ। আৰু ইতিমধ্যে প্ৰতিখন জিলাৰ উপায়ুক্তক এই ক্ষেত্ৰত তৎপৰ হ'বলৈ আমি কৈছোঁ, প্ৰয়োজনীয় ব্যৱস্থা ল'বলৈ কৈছোঁ। আৰু যিসকল লোকে জ্ঞাতেই হওক অজ্ঞাতেই হওক পীএম কিষাণৰ এই ধনৰাশি গ্ৰহণ কৰিছিল, যি পাবৰ যোগ্য নহয়, ইনএলিজিবল, সেইসকলক ঘূৰাই দিয়াৰ কাৰণে আমি বিনয়ৰে অনুৰোধ। बिदिब्ला दिनैनि भिडिअ बेखिनियानोसै। आसा खालामो नोंथाङा भिडिअखौ नायनानै गासैखौबो बुजिबाय जानांगौ। जुदि माबाफोर गोनो गोथो थाबावबायब्ला नोंथाङा कमेन्ट सेक्सनाव थांनानै सोंहरनो हागोन। भिडिअखौ नायनानै मोजां मोनबायब्ला मोनसे लाइक खालामदो, गाज्रि मोनबायब्ला डिसलाइक खालामदो आरो जुदि चेनेलाव गोदान नायगासिनो दंब्ला अन्नानै चेनेलखौ साबस्क्राइब खालामनानै लानोबो दाबावगारदो।